है भाभी, क्या हुआ? बच्चा डायपर बदलने को बोल रहा है? नहीं, बाप बदलने को कह रहा है। फोरमायना लाखा नोंल' जि गोसोनि खोथा दङ आं नेनानै नोंनि गोसोनि राव फोरमायहांल' थायो मानो नों रोजे फोरमाया मानो नों गोसोनि खोथा नेनानै दं आं नोंनि अननाय मोनो नेनानै दं आं नोंनि अननाय लानो देलाय मालाय नों बहा